हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा लोगोफोर आं एसएससीनिफ्राय मोनसे आपडेट लाना फैदों बेनो जाबाय कम्बाइन्ड हायर सेकेन्डारि लेभेल एग्जामनि बागै दा बेयाव जों माखासे कभार खालामगोन एसएससी एसडी कनस्टेबलनि काटअफनि सायाव आरो लोगोसे नर्मेलाइजेसन नाम्बारनि सायाव एबा मार्क्सनि सायाव दा बोरै मोननाय जायो आरो माबोरैहाय नोंथांमोना काटअफआव थांगोन आरो नोंथांमोना रानिं खालामगोन दा बेनि सायाव कभार खालामगोन दा बेखौ जों दोनथ'नानै जों फार्स्टआव नायनोसै 3 जानुवारिनि आपडेटखौ बेनो जाबाय टायर 1नि माखासे एग्जामनि नाम्बार दा बिदिब्ला जों बेयाव क्लिक खालामसै टायर 2 आव नोंथांमोना बेसेबां थांगोन जोंनि एसटीफ्रा आरो काटअफआ बेसेबां जायो जों बेखौबो बेयाव एसे एनालाइज खालामसै नोंथांमोना जाहाथे आइडिया मोनो आरो लोगोफोर बे टायर 1 एग्जामा जादोंमोन रिजाल्टआ डिक्लेयार खालामदोंमोन जे 27 अक्ट'बराव खालामदोंमोन आरो माखासे बेयाव रं एन्सार जादोंमोन दा बेखौनो माखासे रिभाइस नटिस होदों जे बेसेबां थांखो आरो बेसेबां मोननाय जाखो काटअफ दा बिदिब्ला नायदो एसटीफ्रा थांदों लोगोफोर रिभाइस काटअफ मार्क्सआ जाबाय 108 जादोंमोन दा नोंथांमोनाथ' मिथिगौ कम्बाइन्ड हायर सेकेन्डारि लेभेल एग्जाममोन बियो दा बेयाव जोंनि एसटीफ्रा काटअफआ बेसेबां थांदों नायदो दा 200नि एग्जाम जादोंमोन 108 थांदों नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों एसटीफ्रा अब्ला जोंहा हमनो हायो जे जोंहा एनालाइज खालामनो हायो एसएससी एसडी कनस्टेबलावबो गोबां खम काटअफ थांगोन स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों अनलि 108 नाथाय गुबुना जाबाय 141 गाहाम थांदों दा जेनेरेला दा जोंनिया बेखायनो एसटीखाय जोबोर खम थांगोन आरो नोंथांमोना जायफोरा मोजां नाम्बार मोनदों एसएससी एसडीआव थ' नोंथांमोना रानिं खालाममोनगोन आरो लोगोसे नोंथांमोननि आरो मोनसे नाम्बार थायो नर्मेलाइजेसन थ' बिनि सायावबो नोंथांमोना मोजां चान्स मोनगोन जायफोरा एसे एनएआव थालांदोंमोन अब्लाबो नोंथांमोना रानिं खालामनो मोनो आफ्टार नर्मेलाइजेसन दा बेखायनो नोंथांमोना जिंगा नांगौ गैया जेब्ला डिटेल्स ओंखारबावनो मोनसे काटअफ थ' फिजिकेलनि अब्ला नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दा जों बेयाव रिफारेन्स लाबोनाया बेनो जे कम्बाइन्ड हायर सेकेन्डारि लेभेल एग्जामावबो काटअफआ जोबोर खम थांदों टायर 1आव दा नोंथांमोना मिथिबाय आरो लोगोसे माखासे रं एन्सार थादोंमोन दा बेखौहाय माखासे एडिशनेल खालामनानै बेबायदि ओंखारनाय जादों दा बिनिफ्राय आरोबाव 51 एडिशनेल केन्डिडेट्सखौहाय आरोबाव दाजाबदेरबावबाय नैबे सर्ट लिस्टआव बेखायनो बेयाव स्किनि जाहैदों थ' बेखायनो नोंथांमोनाहाय टेनसन लाथ'नाङा जे नोंथांमोना जायफ्रा एसएससी एसडीआव नाम्बार खम मोनदों आफ्टार नर्मेलाइजेसन मार्क्स थ' नोंथांमोनाबो फिजिकेलाव थांनो हायो दा बेनिफ्राय फाइनाल काटअफ ओंखारब्ला मिथिगोन जे बेसेबां थाङो आफ्टार नर्मेलाइजेसननि सायावबो बेसेबां काटअफ थांगोन बे उनावहाय ओंखारगोन दा बेखायनो नोंथांमोना जायफोरा एसएससी एसडीआव 40 प्लास मोनना दंखायो एबा 35 प्लास मोनदों स' नोंथांमोना फिजिकेलनि थाखाय प्रेक्टिस खालामनानै लानो हाखागोन मानोना नोंथांमोना थाबैनो जागोन दा एप्रिल मेआव जाहैनायनि चान्स दङ बेखायनो नोंथांमोना थाबैनो प्रेक्टिसखौ खालामना लादो आसा खालाम नोंथांमोना पास खालामनो हाथों मानोना जोबोर इजिखा अनलि 5 किल'मिटार खारनांगोन जोंनि मेलफ्रा आरो फिमेला अनलि 1600 मिटार्स खारनांगौ नोंथांमोननिया दा बेखिनियानोसैमोन लोगोफोर नोंथांमोना जायफोरा एसएससी एसडी कनस्टेबलाव बेसेबां स्कर मोनखो थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन बेनिफ्राय नर्मेलाइजेसन भिडिअ नोंथांमोना नेक्स्टआव मोनगोन बोरै बोरै नायनाय जायो आरो बेसेबां मोनथावना एबा मोनखो स' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय थ' बेनिसिम लोगोफोर एसएससी एसडी कनस्टेबलनि मोनसे लेटेस्ट आपडेट जेराव नोंथांमोना एसेबाबो आइडिया मोनबाय नैबे कम्बाइन्ड हायर सेकेन्डारि लेभेलनिखौ नायनानै थ' आसा खालामो नोंथांमोना नेक्स्टआव स्पेशेल भिडिअ मोनथों जाहाथे नोंथांमोना एसे आइडिया मोनबावो